थास' बिबार ओंख्रिया सोरनि फेभरेट लोगोफोर? थास' बिबार अमा बेदर संगासिनो। नायलांबाय था दे लोगोफोरनि दिनैनि ब्लगा बेनो जागोन आंना। साम'बो रुगासिनो ओरै फारसेथिं साम'खौबो दिनै एरख'नानै भाजा एवगोन आरो। नायलांबाय था दे नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला। सामब्राम गुफुर देखानाय दंमोन बेखौनो हरबाय आरो सामब्राम बानलु। साम'खौ नै रुखांबाय दा बेखौ एरख'सिगोन आरो सिंनि मोदोमखौसो जागोन नालाय। ओंख्रियाव दै होनानै दोनबाय गोदौबाय थाथोंसै आरो। लेबुआबो हाग्रा बारियावसो नै। एसे गथायसे गोमोनफ्रासो गानसै। थास' बिबाराव हरनो थाखाय अमा बेदरखौ एवनानै लाखाबाय मोजांनो। ओंख्रियाव हरबाय अमा बेदरखौ मोनसिगोनानो जोंहानो। फाइनालि आंना ओंख्रिया मोनबायानो नै जासे जाखाबाय गोथावनो। दा नेक्स्टआव साम' ओंख्रि संसिगोन। साम'खौ मोजां सुनानै लाबोखाबाय आदुमब्रा बिलाइ ना मा होनो बेजों। दा आराम एवनोसै आरो भाजासो एवगोन दे गोरान आरामनो गोथाव जाखायो सिम्पोलसो संखायो आं। सारायखौ मोजां फुदुंनानै थावखौ एसे सेरनानै लाबाय। दा बे फेंफोनाखौ खारहोजोबगोन आरो फेंफोना खारबासो मोजां जायो। खारबायानो नै सामब्राम बानलु हरनाय जासिगोन। सामब्राम थाव बेखौ एसे खामहोबाय ओमफ्राय दा हरसिगोन आरो साम'खौ। दसे गोबाव नायनोसै आरो। सामब्राम गुफुर देना लाखानाय दंमोन बेखौ हरबाय आरो एवनायावनो हरफाबा गोथावसिन जायो। दै एसे होबाय नै दै एसे होनानै फोरानजोबनांगौ आरो भाजा बायदि खालामनांगौ। दैया रानसिगोनानो नै दै रानबानो मोनसिगोन। भाजा बायदिसो संदों नालाय जा बरिया जाखायो गोथावनो। फाइनालि लोगोफोरनि मोनबायानो बरिया साइस जाखासिगोन गोथावनो। सोरबाफोर बिदि जाफेराखैबा एवनानै जानाय नायदो बरिया गोथाव बरिया टेस्टि जाखायो।